खुलुमबाय आं SMainao Basumatari गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय आङो लानानै फैलायबाय गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ बिटिसिनि बारग' लोगो गाहाय मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि बिथाङा मैया खौरांगिरि मेल लादों। दिनै 8 फेब्रुवारियाव गासै सा 400निबो बांसिन हेफाजाबगिरिफोरखौ लोगोआव लानानै दिनै चिरां जिल्लानि थाइखाजारा गेलेग्रा फोथाराव खाम्फा बरगयारिया UPPL दोलोआव हाबसिगोन। लोगोसे खाम्फा बरगयारि बिथाङा बुंथिबावदों दि BPFआव जथाय थांखि जाया बेनो BPFनि देरसिन लोरबांथि होननानै खाम्फा बरगयारिया खौरांगिरि मेलाव बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। खनो गोनांदि बिटिसिनि बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा आरो BPF दोलोनि लोगो आफादगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा गोबां BPFनि सोद्रोमाफोरखौ लानानै दिनै 8 फेब्रुवारियाव प्रमद बर' दैदेननाय UPPL दोलोआव हाबसिगोनखौ लानानै 14 नं चिरां दुवार UPPL ब्लक कमिटिनि आफादगिरिया गावनि हानजाफोरखौ लानानै खौरां मेल खुंफुंदों आरो गावसोरनि दोलोआव दुंब्रुदै बरायनायखौ नुनो मोननाय जादों। भारत हादोरा 2027 मायथाइयाव अखाफोरनि अन्थाइफोरनि नमुनाफोरखौ बुहुमाव लाबोफिननो थाखाय चन्द्रायान-4खौ हगारगोन होननानै मिथिनो मोननाय जादों। गुबुन फारसेथिं 2026 मायथाइयाव भारतआ गोथौ लैथोखौ नायबिजिरनो थाखाय समुद्रयानखौबो हगारगोन आरो गगनयान मिशनआ भारतारि अख्रां दावबायारिफोरनि गिबि हानजाजों अख्रांमायाव थांगोन। बे बाथ्राखौ भारतनि बिगियान आरो बिरोंदामिन मन्थ्रि जितेन्द्र सिंहआ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। 10 बोसोर जोबथेसालियाव थानाय बारग' NDFBआ दा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिथारनांगौनि सिमांजों गोबाव सम सोरखारजों दावहा नांबोनाय सासे NDFBआ दा जेलनिफ्राय उदां जानो हाबाय। गोबाव सम 10 बोसोर जेलाव दंमोन चिरां जिल्ला धुनाबारि गामिनि थागिबि बिबिरबाय मुंजों मोनथिजानाय बारग' NDFBनि मोखाङाव खुसिनि मिनिनाय फैबाय। थारैनो बिबिरबाया जोबथेसालियाव थानाय समाव बिबिरबायनि बिसि फिसाया दुखु खस्थ'जों नखर खुंनांदोंमोन। दायो बिबिरबाया गावनि न'आव बिसि फिसाफोरजों सम बारहोनो हासिगोन। बिबिरबाया जोबथेसालिनिफ्राय उदां जानायखौ लानानै NDFB वेलफेयार एस'सिएशननि दैदेनगिरिफोरा बिथांनि न'सिम थांनानै बिर जोहोलाव बिबिरबायखौ बरायनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिबिरबायखौ बरायखांनायनि उनाव चिरां जिल्ला NDFB वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि अखाहादैया बुंथियोदि NDFBनि बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौखौ जों लुबैयो आरो जायफोर बिथांमोना जेलाव दङ बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनो बिटिआर सोरखारा गोबां हेफाजाब खालामदों होननानै फोरमायथिदों। NDFB वेलफेयार एस'सिएशननि आफादगिरि अखाहादैया बिटिसि बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ। गुबुन गुबुन दोलोफोरा रायजोफोरजों सावरायनाया सोलिगासिनो दङ। थिग बेबायदि समावनो हाग्रामा महिलारिनि साननाय हनायजों रावबो गोरोबनो हाया। जाय समाजनि मोजां मावनो सानो बे सुबुङा माब्लाबाबो BPFआव थानो हाया होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिथाङा बुंथिबावदोंदि हाग्रामा महिलारिया थोंजों टेन्डार होदों। जाय बिजाथिया 2 लाख रां होगोन बेनो नमिनेशन होनो हागोन होननानै प्रमद बर' बिथाङा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझाराव आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। पानेरि बिधान सभा बियाबाव 2,000 कौटि जौगालु बिथांखिफोरखौ मावफुंगासिनो दङ होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। आरोबाव मुंख'नो गोनांदि राजखान्थिनि इयुनखौ नोजोर होनानै दोलो एंगारनायखौ खाम्फा बरगयारिनो साबायखर बावहरदों बिस्वजित दैमारि बिथाङा। बायजोआव मोसानायनि सोलोंथाइ लाना फैनायनि उनाव गावसोरनि रोंगौथिखौ जुथुमना दोनाखै चिरां जिल्लानि सानै लाइमोना क'क्राझार जिल्लानि कारिगावआव गोदानै आर्ट एन्ड मोशन डेन्स स्टुडिअ' बेखेवदों। चिरां जिल्लानि फाखन नार्जारि आरो फुंखा बसुमतारि मुंनि सानै लाइमोना मैया बेलासियाव मोनसे बेखेवनाय हाबाफारिनि गेजेरजों बर'नि सासे मुंदांखा हारिमु सिबियारि बर'नि दोरोङारि मोसानाय फोरोंगिरि दिलीप नार्जारिनि आखाइजों आर्ट एन्ड मोशन डेन्स स्टुडिअ'खौ बेखेवनानै जादों। गोदानै बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै बेखेवगिरि दिलीप नार्जारि आरो आर्ट एन्ड मोशन डेन्स स्टुडिअ'नि सामलायगिरि आरो फोरोंगिरि फाखन नार्जारिया गोजोननाय फोरमायनायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्डनि मुंख्लं देबनाथ बसुमतारिनि 33थि थैनाय सान फालिदों। उदालगुरि एबसुआ मैया बे
33थि बड'लेण्ड मुंख्लं देबनाथ बसुमतारिनि थैनाय सान फालिनायजों लोब्बा लाखिना गिबि बिबार बावजेननाय आलासि महरै बाहागो लादोंमोन मिरु एबसुनि नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा मैयानि हाबाफारिखौ दैदेनो उदालगुरि जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि रमेश बर'आ क'क्राझाराव साननैनि हाबाफारिजों आबादारि मावबादा खुंफुंदों। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि मोन 30 फार्मार प्रडिउसार कम्पानि एफपिसिफोरखौ लानानै आबादारिफोरनि मावबादा खुंफुंदों। UPPL आबादारि गांखंआ क'क्राझार बिगियान फरायसालिमानि गेलारि हलाव मैया क'क्राझार जिल्ला UPPL आबादारि गांखंनि बानजायनायाव क'क्राझार आरो चिरां जिल्लानि मोन 30 एफपिसि फोरनि सोद्रोमाफोरखौ लानानै मैया 7 नभेम्बर आरो दिनै 8 नभेम्बर साननैनि हाबाफारिजों मोनसे मावबादा खुंफुंदों। हाबाफारियाव मिरु UPPL आबादारि गांखंनि आफादगिरि नेरखां खाख्लारिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों आरो खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बाथ्रा हाबाफारिनि थांखिखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। उत्तराखन्डआव सोलिबाय थानाय 38थि नेशनेल गेम्सआव अंकुशिता बर'आ सनानि मेडेल देरहासार जानायखौ मिथिनो मोननाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लाना लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।